ka po! Acho! Gila. खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ आरोबाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय ओमफ्राय नै बिबोनांजों आंजों उदालगुरि टाउनाव फुजानि ड्रेस लायनो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय बे बिबोनांखौ लांफानानै बिराद आंहा हेल्प जादों आरो माने माखौ लानांगौ माखौ थानांगौ सोबखौनो सेलेक्ट खालामनानै होजोबो आरोना ओमफ्राय भिडिअबो खालामनानै होबाय ओमफ्राय फार्स्ट टाइम भिडिअ लानानै होदों नालाय इयो ओमफ्राय मावसोगारो नै न'निफ्राय ओमफ्राय जाहानि दुखानाव फैबाय ओमफ्राय बोरायनियाव फैसा एसे लाबाय ड्रेस बायनो ओमफ्राय एसेल' हरदोंमोन नालाय थोखायानोसै फैसाफ्रा ओमफ्राय जों दायो थांगासिनो उदालगुरि टाउनावहाय ओमफ्राय नैबे जाहैबाय जों गामि उदालगुरि महनपुर बुङो आरो ओमफ्राय जों दायो थांगासिनो भिडिअ लालां थ'दो बिदिब्ला लोगोफोर जोंजों लोगोसे थौहाबाय थादो फाइनालि जोङो स्कुटियाव थाव सोनो होनानै थाव डिपुआव सफैबाय ओमफ्राय 200सोनि थाव सोना लानोसै आरो भिडिअखौ लाना होफेरा नालाय ओमफ्राय मावसोगारदों नै आखाया थाव सोखांनायनि उनाव जों दायो थांनोसै शपिं मलाव ओमफ्राय बबेयाव मोजां मोनगोन मोजां मोनोब्ला लानोसै मोजां मोनाब्ला लाला बेयावबो दुर्गा फुजा खुंदों आरो माने उदालगुरियाव मोनसेल' नङा फुजायाहाय दुर्गा फुजाब्लाबो खना खनला बेबायदिनो गाव गावबाव जुक्ति जानानै खुङो आरो माने मन्दिरफोराबो मोनसेल' नङा ओमफ्राय जायगा लायै जायगा बेबायदिनो गोबां खुङो आरो फार्स्टआवनो जों फैबाय वान इण्डिया शपिं मलाव बेयाव नायग्रोना लानोसै आरो फसायनाय मोनब्ला लानोसै फसायनाय मोनाब्ला लाला आरो नोंथाङा बेयाव थांना माबायदि मोनदों? भिडिअ लानायानो नै मावग्लुं होजोबखायो ओमफ्राय आंनि केमेरायाबो एसेबां बारा मोजां नंखाया नालाय ओमफ्राय आंहासो नायनानै खर' सागुलायजोबदों आरो इडिट बानायनायाव ओमफ्राय बियो मा नुनानै मा लाहैखोथाय गावसो मोनथिसिगौ ओमफ्राय आंबो फारसेथिं थांबाय बे बिथिं नायदों आरो मोनासै नालाय फसायनाय ओमफ्राय दायो जों फैबाय बिशालावहाय बारा गोजान नंखाया नालाय 2 मिनिटसो लायो आरो ओमफ्राय बिशालाव हाबबाय ओमफ्राय दायो ड्रेस नायजेननोसै थोदो बिदिब्ला आंजों लोगोसे एकदम जांलाब जांथाबथार आरो बेयावहाय ड्रेसफोरानो ओमफ्राय आं बेखौ फसायदोंमोन ओमफ्राय बायथ'ला ओमफ्राय नै बिदि गोलाव गोजा आरो ओमफ्राय खान्दाबो दङ ओमफ्राय आं सानदों बिराद गोदान माल सोदों होननानै खिन्थु सिगांनि बायदिखौनो मोनजोबदों आङो फुराना मालखौनो नुजोबदों ओमफ्राय आं बांद्राय जांलाब जांथाबखौबोथ' गाननो बाखायोआनो नालाय ओमफ्राय आं ड्रेसफोरखौनो बारा फसायलाबाया ओमफ्राय बिराद गोबाव नांगौ आरो आंनो फसायनो थाखाय ओमफ्राय दामजों जिजों माजों आं बारा मिलायनाय मोनासै
ओमफ्राय आङो नैबेयावहाय नैबे फ्रक गुफुरखौ मोजां मोनदोंमोन आरो फसायदोंमोन ओमफ्राय गाननोबो लुगैखादोंमोन आं बिदि ओमफ्राय आङो माबायाव अनलाइनावबो नायबाय थानायमोन ओमफ्राय आङो सानबाय मा कि खनसे ट्राय नायनायनोसै गाननायनानै माबायदि नुयो होननानै गाननानैबो मोजां मोनदोंमोन बाट आं बारा एसां पारफेक्ट मोनैखाय लायासै आरो बेखौबो फसायदोंना फसायाखै नोंलाय मा बुंबावनो आन्दायजोब्बाय आं फैनानै दहायो वान इन्डियाव हाबबोबाय ओमफ्राय दायो बिसालाव फैदो आरो नै मालायखौ फसायदों नैया ओमफ्राय आं मा गाननो मा थानोसो जाबाय ओमफ्राय आं बेखौ नायबाय आरो बियो जाहैबाय 7 हो बेसेबांमोनथाय नायलाय बेयाव दङ 699 थाइसेल'सो खम 700 आरो गाननायनोसै आं बेखौ अनलाइन खालामनो रोङासै आङो जोमग्रा खेवनाङा माबा नांगौबा होनदो नामा माखौ गाननोसो जाबाय आङो ओमफ्राय नै गोसोमसो आं गोसोमखौ आंनाव दंखायो गलाब बेखौ लानायलाय मादि नुदों आन्दायजोब्बायसो आङो सिगांनियानो गोजा माथो ड्रेसफ्रालाय हो थ' आङो नै ड्रेस चेन्ज खालामग्रा रुमाव फैबाय ओमफ्राय नै लानायखौ आं ट्राय खालामसै माबायदि नुयो अनलाइनावबो अर्डार खालामग्रासै नालाय थ' लोगोफोर नै माबायदि नुदों लुगाहाय 700 का 500 फोरबाबो जागोन खमसो माथोलाय जायो लाजायो ओरै माबायदि इयो मुफ्रा हेन्देलाबो सोग्रासो माथो देनां बासिनानै होनो गोरों जाथारो नामा जों थांबोला बारा मानसि गैयामोन ओमफ्राय उनावहाय बिराद मानसि जादों आरो जों फुङावनो थांनायमोन नालाय बेखौ नागिरखादोंमोन थोदोंमोनलाय दे आंहा ड्रेसखौनो मोनला माथो दे नों माखौ फसायदोंला जि जाथे खालामनानै लाखायो आरो नै माने देरफुहांनायसो नालाय बे बारा जेबो मोनथिया मिन्थावना खालामो आरो फुजानि शपिंआ नै जोंना ड्रेस नायनो थांबाय ओमफ्राय माखौ लाबोनानै फैखो ओमफ्राय बेयावबो फसायनाय मोनासै नालाय दायो थांनोसै बि मार्टआव फाइनालि एबार बि मार्टआव सफैबाय ओमफ्राय बेयाव मा मोनो बेखौ नायनोसै
गान नायनानै नायस्रानो होननानै आङो बेखौ लाबाय। नायबाबो फसायिनि बासिबाबो फसायिनि गासैखौबो लानानै ट्राय नायजोबनोसै आरो ओमफ्राय नैबेफोरनो आं सेलेक्ट खालामनाया। बे ड्रेसजोंथ' जि गाज्रि नुखादों नै उदै पेटलिलि ओमफ्राय बेखौ आंदो नांखाथारा ओमफ्राय बेफोरखौबो ट्राय नायजोब्बाय आं एसां मिलायनाय मोनासै ओमफ्राय आं उनावहाय लास्रायासै आरो। बेखौल'सो एसे फसायनायमोन आङो अब्लाबो बै फिथर फिथर नुदोंना ओमफ्राय बेयो जोनो नागिरो आरो गानबोला ओमफ्राय नैबेखौथ' आयु गोमोनो गथ' उन्दैसो नुस्रादों आरो आङो अब्लाबो आङो गाननायगोनसो होननानै लाफादोंमोन आरो बेखौ। आंथ' हारसिंबा सेलेक्ट खालामनो रोङा नालाय ओमफ्राय बिबोनाङाबो जि हेल्प खालामदों आरो आंखौ गाननायनो होब्लानो गाननायो ओमफ्राय माबानो जि मिनिनो ओंखारखादों आरो आङो नायनानै रावनिबो बिबोनांफ्रा बेबायदि नङादां नालाय मादि नुदों मालाय आंनि बिबोनाङासो बिदि आरो जा मोजांखा माखौ लानांगौ माखौ मानांगौ सेस माबाना होजोबखायो आरो ओमफ्राय गाननायनो होब्लाबो नालाय गाननानै देखायलायहरोसो मालाय। लोगोफोर आं जेबोथ' लानाय जाखायासै नालाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन थ' जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ।